खुलुमबाय नोंथांमोन नायगासिनो बर'नि राहुल इउटुब चेनेल थ' गाइस नोंथांमोन बिटिसि इलेक्शननि सिगांनो भेरि भेरि गाव पन्सायतनि सिङाव थानाय जि रायजो राजा बिथांमोना बिटिसिआव थाया बिटिसिनि जि इलेक्शन बिसायख'थि बेखौ जोङो बर्जन खालामगोन बेबायदि दाबि दिखांदों बा आन्दलन लादों नंगौ नोंथांमोना थारैनो थिगखौनो खोनादों थ' बे भेरि भेरि जिल्लानि भेरि भेरि गाव पन्सायतनि रायजो राजाफोरा मानो सोमावसारदों थ' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आं फोरमायगोन थ' नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों मोनसे दफादोंमोन जे बिथांमोना जि बिटिआर रेकर्डनि बे दफानि गेजेरजों बिथांमोना गामि सोसनजादोंमोन बिटिसिआवहाय थ' दरं जिल्लानि सिङाव थानाय जि भेरि भेरि गाव पन्सायत बे गाव पन्सायतनि रायजो राजाफोरा दिनै बिटिआरआव हाबखांनायनि उनाव बिथांमोना बिटिसिआव थाया बिटिसिनिफ्राय जोंखौ दानख'नांगौ आरो सिगांनि जि दरं जिल्ला बे दरं जिल्लायावनो जोंखौ दोननांगौ आरो फैबाय थानाय जि बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ जोङो बर्जन खालामगोन होननानै बिथांमोना दाबि दिखांदों बा आन्दलन खालामदों बा आन्दलननि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों थ' बाथ्राया जाहैबाय दा माने बारा सम गैखाला नङा होमबा इलेक्शना दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ जे 22 तारिखै बिनि भटिंआ जागोन बा भट होनाय जागोन थ' दा बे भिडिअआ हयथ' ससियेल मिडियाआव हयथ' गोसारदों बा निउसफोरा हयथ' कभारेज खालामदों नङा होमबा निउस मिडियाफोरा देखायदों थ' मा राहा लागोन बेखौथ' बुंनो हाला नङा होमबा थ' जि भेरि भेरि गाव पन्सायतनि रायजो राजा सुबुंफोरा माने खुद्रिसारदों जे फैबाय थानाय जि बिटिसि बिसायख'थि बेखौ जोङो बर्जन खालामगोन आरो जोंखौ बिटिसिनिफ्राय दानख'नांगौ आरो दरं जिल्लायाव सोसननांगौ होननानै बे बाथ्राखौ बा माने दाबिनि गेजेरजों बुंदों आरो नोंथांमोननो बे भिडिअ क्लिप्सखौ आं दिन्थिगोन आरो नोंथांमोना मा सानो बिथांमोनखौ माने दानख'मारनांगौ ना दोननांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनाय जाबाय मानोना बेयाव मेक्सिमामानो बेयाव खुद्रिसारनाय हिसाबै मुसलमान सुबुं कुनु माने बर' सुबुं गैया थ' बिथांमोनखौ नोंथांमोना सोसनजानो लुगैयो ना नोंथांमोना दानख' जानो लुगैयो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय गोजोन्थों BTC